যত্ন হামবাই তিনি जों सिफायजला जुनाल डेभलपमेंट ऑफिस जों इनाग्रेशन खालायखा ओ इनाग्रेशन खालायनायनि बान्दावा जोंनि ब्रह्म गोनां डेप्युटी सीएम फाइमानजा फायखा तैबो जोंनि अनरेबल एम श्रक ब्रह्म गोनां चित्तरंजन देवबर्मा ब्रह्म गोनां राजेश त्रिपुरा ब्रह्म गोनां कमल कलय ब्रह्म गोनां जोंनि सीईओ तैबो एडिशनल सीईओ तै एमडीसी दिनै जों सिफायजला जुनालनि कायसा ऑफिस इनाग्रेशन खालामनानै जों नायो जोंनि एडिसि हाफांफायमानि यागोल हासाल आमचायो थाङै ऑफिस थाङै पाब्लिक रक बरंनि प्रॉब्लेम नो फायै साफायनायनि नाम सपोजनि जोंनि अर वेस्ट जुनाल ऑफिस दिनै आयं मोहन बुक आमचायरनि फायै अर जागामा फायै बिलाय हाकसाल गे जों नायो नगानावो टेक्सा देखायबानो जनगण परिसेवा रनानि बागै जों तैबो चिकन जुनाल ऑफिस एबा साब जुनाल ऑफिस अमहाय खायनायनि बागै जोंनि एडिसिनि साक्थार दङो दिनै जों 5टा साब जुनाल दिनै तागारजला आमचायो 3टा दङो दिनै जंपैजला गबर्दी दिनै विश्रामगंज महम्बो अमहायखे जों 5टा साब जुनाल नो खबै दिनै सिफायजला कायसा जुनाल ऑफिस खालायजाखा ओ ऑफिस खालायमानि जों फायनाय साल' ऑफिस सेटआप खायनाय दिनै जों जोंनि सामोन तैबो स्पीड खायनायनि बागै जों ऑफिस थांनायग्रानो हायखनै जों दंयावै दिनै अर जागा नों कस्त मस्त कायसा ऑफिस दङै जों लुकुरावनि सेवा खायनायनि बागै लुकुरावनि बागै सामोन दानायनि बागै अरनि सिमि जेंसिनाय होनो बुंलायखा तै 3-4 मासनि बिसिगाव जों ऑफिस सेटिंग खायनायनि दिनै थां दङो तैबो जोंनि जुनाल ऑफिस गोदाल खुलाव जानाय अनुकुटिनि राजकान्दी आमचायो तैबो जोंनि गोमती जुनाल डेभलपमेंट ऑफिस खुलाव जानाय टेम्परारि ऑफिस अलरेडी सेटआप दङो किल्लानि साब जुनाल गानाव हमनाय अमाहायखे जोंनि 12टा साब जुनाल जों गोदाल खुलावखा नैनि समिलि नैनि तामोसनाय लालजुरी अमाहायखे विभिन्न जोननि जोंनि ताबाव 46 साब जुनाल जों सोनामखा टोटेलै आगि जे तंमानि एक्जिस्टिं तंमानि न तै 12टा खलायै ताबाव 46 जोंनि साब जुनाल ऑफिस होनखा आगि 5टा जुनाल ऑफिस तंमानि ताबाव 8टा जुनाल होनखा जों फायनाय साल' तैबो डेभलपमेंटनि बागै जुदि जोंनि ऑफिस जुनाल ऑफिस खायनायनि नांखे एबा साब जुनाल ऑफिस खायनायनि नांखे जों खायनाय जाहाथे जोंनि लुकुरावनो जों सामो गानावो सेबलय मानाय जा